हेलो जी गयारि जोंना गुड मर्निं सालथे गुड मर्निं गुड मर्निं गुड मर्निं गुड मर्निं माब्रै मा खालामदों खोन्थाहरदो दे सोर सोर दं कमेन्ट खालामदो पासोआना धीरे धीरे से धीरे धीरे से नाम में सजना लाइक होना होदो दे जोंना हाय मा होनदों जिरायगासिनो सालथे अके थेंक इउ स' माच जिरायगासिनो आरोना अनसुमाया हाय सनादों हाय हेल' थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंना जि गयारा लाइक दान थेंक इउ अनसुमाया लाइक दानदों थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय थेंक इउ स' माच धीरे धीरे से मेरा जिंदगी देलायखैलै नै मेमोरामथार बोलो कौन है प्लीज कमेंट कीजिए एवरीवन गाइस लिबियन हाय दाउलाना लिबियन मस्ट वेलकाम बा बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो नोंखौ नुबाय आरोना थेंक इउ स' माच नोंजों लोगो मोनना जोबोद गोजोननाय मोनबाय प्लिज कौन है कमेंट कीजिए जि गयारनि बोलाय सालथिया बहानि मोनलायनो आं उदालगुरिनि ओमफ्राय लिबियना माने लाइक दान दाउलानो थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बेसेबांबा गोबावनि उनाव दुखु दाहाखौ बोस्रांनानै दिनै एलबियाव फैबाय आरोना आं नोंथांमोननि गेजेराव प्लिज कमेन्ट खालामदो ओमफ्राय रिनिसा हेल' रिनिसा थेंक इउ स' माच धीरे धीरे लाइक दान थेंक इउ स' माच रिनिसा ओमफ्राय दर प्यार वेर यू फ्रम मे आसाम इंडिया ब्रादार दर आई एम फ्रम इंडिया आसाम कमेंट कीजिए कौन है अनसुमाया मिनिबाय आरोना सेम रहा ओके डियार डर्ट थेंक इउ स' माच डर्ट लिबेना मादो बिराद खस्थ' जायो आं खामानिफोरानो नोंलै लिबेन ब्र मा बुंनो खस्थ'थ' जाखागोन आरोना बे सानस'हायै मुलुगाव आरोना जायनिखि दुखु दाहाजों सौसिनो हायो बिसोर मानसि नङा होमबा जोंना जि गयारिया बुंबाय आदसा सालथे आं ओंखारथ'नोसै नामा एसे खामानि दंलै सालथे अके ओमफ्राय जोंना लिबेना मिनिबाय आरोना अके डर ने बोला है हिंदी यू आर अच्छा हाँ हिंदी बोल सकता है हिंदी बोलो कोई प्रॉब्लम नहीं है मैं आपसे हिंदी बात करेगा लिबेना अन थेंक इउ स' माच लिबेन ब्र ओमफ्राय लिबेन ब्र नों बहा दङ ओमफ्राय जोंना रिनिसाया मा होनदों आगै जि मा ओंखाम जाबाय नामा होनना सोंदों बिसुन गामा थांसै माथो धीरे धीरे से मेरे जिंदगी आना जोंना लिबियना मा जोंना ओइ आंनि शर्टफोर नायगोन टेनसन खालामना नायगोन लिबियन ब्र नायगोन ओमफ्राय जोंना रिनिसाया मिनिबाय आरोना सोर रिनिसा मा मिनिखो लिबियना मा होनदों आं केरेलायावनो दङ आदसा केरेला ने आंबो थांगोन र' केरेलाफोराव खामानि मोनबा खबर हरदो दुखु दाहा आंनि मानो गोजान जाया सानखि हर मुझे एसामिस नहीं आता है रे ब्रदर एसामिस लैंग्वेज मुझे नहीं आता है डर मुझे ओमफ्राय रिनिसाया माने सुनि आंखौ सिनाया नों नाम दादा आं सिनायालै आंखौ रावबो सुनि होनफेराखैना दिनैसिम इंलिस सिनाया आङो इसके बाद माहाद ने बोला बिग बॉस 18 देखता हूँ बोला ओके थैंक यू सो मच माधव अनसुमाया जादों दे सनाना अके मा जाखो लिबेना मा आं न'आवसो थांनोसै आदसा अबेनिमोनलाय लिबेन ब्र नोङो न'आ अबेनिमोनलाय
डिसेम्बरनि 13 आदसा दे फै वेलकाम आसामाव फै बेराय एसां गोबाव थाहैबाय नोङो गोबां रां खामायबाय जानो हागौ डरने बोला हिंदी भैया मैं आसाम कामरूप से हूँ अच्छा आप आसाम कामरूप से हूँ अच्छा मैं उदालगुरी डिस्ट्रिक्ट से हूँ आसाम उदालगुरी से हूँ भूटान यानी भूटान और भैरबकुंड बॉर्डर से हूँ मैं रिनिसा मिनिबाय आरोना जिउआव मा बुंनो आरोना गोबां दुखु दा थाहैनो लोगोफोर सेंग्राफोरनि दुखुआ बांसिननोलै लोगोफोर रां खामायनांगौ न'खर संसार जानांगौ हिनजाव लाबाबो फिसिनांगौ ना होमबा लिभिन ब्र' जोंना मा होनखो दिखिया जुलि आदसा दिखिया जुलिनो लिभिन ब्र' दाख्लै फैनांगौलै नोङो दुर्गा फुजायाव दे एबार जेबो नंला एबार लोगो हमलायनो हागोन लिभिन ब्र' नाम्बारबो गैयाना नोंनि आंनाव जोंना ओमफ्राय रिनिसाया आखाइ थिखांहरबाय माथो ओमफ्राय अनसुमाया मा होनदों जादों दे नामदाना जादोंना जानांगोन एसेबाबो बेसेबांबा गुबुननि उनाव दिनै एलबि आरोना आं मोनसे जायगायाव थांदोंमोन लोगोफोर मिथियोना चिराङाव आं मोनसे जायगायाव थांदोंमोन आरोना आलासि जानो आरोना ओमफ्राय बे जायगायाव ओरैबायदि माने आइरन दङ दैया आं मिथियानो आरोना आइरन दं होननानै ओमफ्राय नै हाथायानो माराम जाना फैजोबबाय आंना बेनिखायनो रावबो सिख्लायानो आंखौ फसायला आरोना ओमफ्राय रिनिसाया मा होनदों बारा दुखु दाजादे सुनि नङाबा थाब थैगोनलै नङा थाब दुखु जाहाखि थाब थैगोन बे नङाना थाब थैबाथ' मोजांसो आरोना जिन्दगिया आरोना मा दं आरोना मन' जाजोब्बाय माथो नोंसोरना आंलाय माला खालामनो हागोन होनदों हागोनब्रा ब्र' कसिस करने वाला कभी हारने मानता है ना होनदों आरोना नेभार गिभ आप एकदमबारे मालाबाबो जेननो नाङालाय नाजाबाय थालाय मानो हाया बियो भिडिअ होबाय थालाय हागोन टेनसन लानाङा जों दंना नायग्रा भिडिअ नायग्राया ओमफ्राय दे सोर दङ गोसोनि बिखा गेजेराव मानो थैनो नामदार आं मिथियालै मानो थैनोथाय मानसियाना रावबो थैनो गोसो जाया माने ओरैबायदि समाव मालाबा ओरैबायदि एटेक्स माने ओरैबायदि जायो लाइफआ माने हमस्लाबनो हाया बुजिस्लाबनो हाया आरोना माबा मोनसे फिसा रिजन थाखायनो आरोना बिदिबानो सुनि आं दाबो नोंखौ दाबो सुनि नों दाबो आंखौ दाबो सिनायाखै नामा नामदारना रिनिसा नोंखौ सिनायाखैलै आंखौ रावबो सुनि होनफेरामोन ना नोंसो फार्स्ट टाइम होनफेरबाय दाना सिनायासै हमनो हायाखै आं दाबो मोजाङै ओमफ्राय 4K WT जाखाबाय होनदों आदसा 4K WT जाखाबायबालाय मानोथो मनट जायाखैब्रा लिभिन ब्र' मा प्रब्लेम जाना दङ धीरे धीरे से मेरे जिंदगी आना रावबो गैयालै ना बिराद दोखो 1K साब जायाखै आदसा 1K साब जायाखै आरोना आदसा दाबो जायाखै ने लिभिन ब्र' ओइ माबा त्रिपुरानि एलबियाव गिदिंखावहैलाबायलाय गाबोनो जागोन नोंना लिभिन ब्र' त्रिपुरानि एलबियाव डाइरेक्ट बुंखायो आङो माबानियाव थां नोङो निहा होननाय दं आरोना निहानि एलबियाव थांलाय नोङो गानो नोंना चेनेला 1K जागोन रिनिसाया मा होनदों सिनाया दाबो ने मरा नामदा मरा कौन रे मरा ऐसा मरा है क्या बीएम है क्या बीएम आं सिनायलालै बीएम है क्या हाँ रिनिसा लिभिना मिनिबाय आरोना जोंना लिभिन ब्र' माबोरै मिनिनाङो बोरै जाखो हिनजाव लानो लाला माथो हिनजाव लानाय सम जाबाय लिभिन अन थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय सुनि आं बिएम नङा आदसा नों बिएम नङा आरोना मरा
आं मिथिलालै सोरबा नोंबा सोरबा खोन्थाना लादो दे अननानै सोर सोर दङ कमेन्ट खालामदो दे लोगोफोर लिबेना मागो बे उजिगासेयाव लाथ'ला आंना दा आदसा मानो लाया लानांगोन बे जोनोमावथ' फैगोन जोनोमावबा जोनोम जागोन ना जाला फैगोन जोनोमावबा मा जागोन नङा होमबा रावबो मिथिया हमस' हाया बुजिस' हाया जानांगोन एबारनो जानांगोन ओमफ्राय रिनि सानायब्लाय सहायसोलै सुनिदा सहायसोलै सुनि आदसा सहायसो आरोना आदसा सहायसो प्रिति बसु आंनि भिडिअ नोंनि भिडिअखौ नायखायो दे आङो प्रिति बसु होमबा ओइ दाना अनसुमै मा खबर मा खालामदों दे खोन्थाहरदो दे अनसुमै सना जिउ समफ्ल' अमायथु खोन्थाहरदो दे बे साननैसोनि जिउआवलाय आरोना सिनायबाय ना नो सिनायबाय सालथे सिनायबाय मा बुंनो आरोना सिनायबाय दासो ला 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 गोमो गोथां गलाफिनि दख'ना गाननाय थाइनै मेगना नुयो बिनि एलबियाव फैयाबाबो भिडिअ नायनाल' हो प्रिति बासु आङो ना बिराद गोबाव जाबाय दिनैसिम आजिलगे मास मोनथामसो जाबाय आङो एलबियावनो रावनियाबो एलबियाव थांखाला आङो थांनायानो जायाखै नाथाय आं भिडिअ नायना होयो आरोना मानसिफोरनि भिडिअ नायना होयो आं एलबि थांनाय जायाखै आरोना ओरिजिनायैनो बिदि आरोना आङो माने बेयावनो बाबाय आं मानसिफोरानो जाद जद खालामला जोबो ना उल्था फाल्था ओमफ्राय जाथिनि नार्जारि आब' हाय आगैनो हेल' आब' बानलु खादों सना आदसा बानलु खादों आरोना जाथिना नार्जारि आब' माथो खबर गैथारला खबरा दङ बाट आङो एलबिसि गिदिंनाय जाला आरोना मानसिफोरनि थाखायनो आरोना ओमफ्राय लिबियो नामा आंखौ प्रिति नोंथ' आंनि सर्ट नायालै नांदों आरोना ओमफ्राय नबनिता हेल' मस्ट वेलकाम जोंना बिबार फैदों लाइक दान थेंक इउ स' माच बिबार मस्ट वेलकाम प्रिति बसुआ मा होनदों नायगोन दे लिबियन होनदों लिबियना मा होनखो जोंना जेटिना आब' आंनि सर्ट नायना होदों लोगोफोर जोंना लिबियननिखौबो नायना होदो बिराद फुराना लिबियना जोंना बिथांखौबो जोङो गोजौआव लांनांगोन ओमफ्राय खबर सबर मा दादादों बिबार आगै खबराथ' दङ थिगानो बाट आङो रावनिबो एलबि गिदिंनाय जायाखै दे बिबार नोंनि भिडिअखौ आङो जोबजासे फुल नायो ओमफ्राय बाट नोंनि एलबियावसो थांनाय जायाखै आरो एलबियाव थांनाय जायैनि जाहोना जाबाय मा आं जायनि एलबियाव थाङोना मानसिफोरा ओरैबायदि सोरबा माने मा बुंगोन माबा गाज्रि कमेन्ट खालामलाबायसिगोन बे लास्टाव आंहासो दाय जायो आरोना आं जिन्दगियाव बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट खालामफेरा बेनिखायनो आङो एलबियाव थांनायखौनो बाबाय आरोना ओमफ्राय जोंना बिकास बसुमतारिया मा होनदों हेल' फंबाय मा खबर नांदों आरोना बिकास खबरा मोजाङानो आदा खबरा मोजाङानो ओमफ्राय बिबारा हाय नबनिता नामदों लिबिना अन थेंक इउ नबनिताया मा होनदों हेल' बिबार नामदों अनसुमै अन थेंक इउ जातिना नार्जारियाबो ब्लु हर नामदों अके ब्लु ना अके ब्लु होबाय आङो ओमफ्राय जोंना रिनिसा अन थेंक इउ जोंना अनजालिया मा होनदों ओइ फाग्ला मा एलबि होखो दानो आंहा खामानि जोबाखैनो नोंथ' आंनि एलबियाव फैखाया गावनि भिडिअखौ नायबाय बिस्कुट माबाया मा होनोमोनलाय बिस्कुट जानो उरसि जानाय आरो नायदोंथ' आं नोंनि बिस्कुट जानायखौ लेभिना मा होनदों नबनिता आब' बोरै खबरफोरा बिबारा मा होनदों बोरमानि दारिखौ जाफिनबाय दादा ओं बे बोरमानि दारिखौ लाबाय आङो बे बोरमानि दारिखौ हानो थिनग्रा मानसियानो गैयाना ओंखायनो लाबाय आं बिबार ओमफ्राय प्रिति बसुआ ब्लु नामदों आरोना ब्लु होलाय नामदों आरोना ओमफ्राय ब्लुखौलाय मा नांगौरा प्रिति बसु बिबारा मा नामदों नाबानिता मा खबर नामदों प्रिति बसुआ होनदों लिबियनखौ नायनो नामदों आदसा लिबियनखौ नायनो आरोना दे ओमफ्राय जोंना माबाया मा बुंखो रिनिका आगै बिबार सना आंनि जिउ नामदों थेंक इउ बिबारखौ होनना बुंबाय लिबियना अन थेंक इउ रानी साहो हेलो रानी मोस्ट वेलकम प्लीज मेरे से नया तो मुझे सब करिए कमेंट करके जाओ मैं आपको बेक कर देगा ओमफ्राय रिनिसा होनदों आं दसेल' दे सनजितनो अके रिनिसा अके ओमफ्राय नबनिता मा होनदों लिबियन आगै मोजां नोंहालाय नामदों आरोना ओमफ्राय लिबियना मा होनदों अन थेंक इउ स' माच अनसुमाया अन
हागोन आं दै सनानो अके ओमफ्राय जोंना बिबार रिनिसा सोर जाखो होनना बुंदों आरोना ओमफ्राय नबनिता होनदों मोजां बिबार नोंहालाय होनदों लिबिना अन थेंक इउ स' माच रिनिसा होनदों आंसोलै सना बिबार होनदों लिबिना ब्लु लायाबाबो नायनो हायो माथो होनना बुंदों हायो बिबारा मा होनना बुंदों मोजां आंहाबो नबनिता होनना बुंदों आरोना ओमफ्राय जोंना अनसुमाया ओंखारनो मोनथ'ला एलबि आवनो दै लोगोफोरदों अके जेबो नङा अके बिबारा मा होनदों जोंना आब' रजे मा होनना बुंदों आरोना ओमफ्राय नबनिताया मा होनदों मा ओंख्रि जाखो बिबार होनना बुंदों लिबिना मा होनखो आंनाबो मोजां नाबानिथा होनना बुंदों ओमफ्राय अनसुमाया अन थेंक इउ रिनिसाया मा होनदों ओं आगै बिबार होनना बुंदों आरोना सोर दंथाय ओमफ्राय बिबारा मा होनदों फान्थाव फाजा ओमफ्राय दालि मैथा खांख्राइसोमोन होनबा गोथाव लिबिना अन थेंक इउ अनसुमाया होनदों रजे फैयाखै नामा सना होनदों गैया रजे मिथियादै आङो लिबिना मा होनदों अन थेंक इउ नबनिताया मा होनदों मा ओंख्रि जाखो लिबियन आगै होनना बुंदों आरोना बिबारा मा होनदों नोंसालाय मा ओंख्रि नबनिता होनदों लिबिना अन थेंक इउ स' माच लिबिन अन थानो थाखाय नबनिताया टेस्टि दे बिबार होनना बुंदों आरोना नबनिता नोंनाबो नोंनि भिडिअखौबो नायबाय थायो आङो बुहुत बरिया जायो नोंनि भिडिअआबो माबाया मा होनना बुंगोन नोङो सायरिया हरायनाया मोजां जादों सायरिया हरायनाया मोनसे बक्स माबा थायोना मा होनना बुङो बेखौ माबाबा आराम बेखौ लानानै बुङोब्ला बिराद बरिया खोनायो आरोना भइसखौ ओमफ्राय प्रितिया मा होनदों नायबाय आं लिबिअ नामदारा नायबायनो बेनिफ्राय जोंना बिबारा मा होनदों ओइ बिदा ब्लु होलाय ओइ बिदा ब्लु होलाय होनना बुंदों अके ब्लु नांगौ ना ओमफ्राय जोंना लिबिना मा होनदों आलु दालि ओमफ्राय टमेट' बाथोनसो होनना बुंदों गोथावानो माथो हांसो बेदर बिबार बारे हांसो बेदर बाथोन मालाय सनजित महनपुर मन्दिराव मा जादों महनपुर मन्दिराव ना माबा जादोंमोन मिटिं जादोंमोन जोंनि माबानि बुरैफोरनि माने मिटिं जादोंमोन आरोना लाइमोनफोर माबानि माइनावफोरनि जादोंमोन आरोना प्रग्राम जादोंमोन जोब्बाय मैया जोबदों ओमफ्राय हायनास्रिया मा होनदों मानि मर्निं एलबि होबाय दों माबा आदसा होनदों नामा हायनास्रिया ओमफ्राय लिबिना मा होनदों आं दाना भिडिअ आपलड होला होनदों आदसा नमनिताया जाथ'वाखै बिबार नावदों रिनिसा अन थेंक इउ बिबारा मा होनदों वाव आं जाफेराखै हांसो बेदर नबनिता आयौ हांसो जाफेराखै हायनास्रिया मा होनदों लाइक होआ आं लस जायो आंहा होनदों दे जेबो नङा लस जायोबा हायनास्रि बिबारा मा होनदों जोंना मा खबर आब' निसा नामदों अनसुमाया वाव नामदों जोंना सिनायथिया मा होनदों सिनायथिना आब'आ मा होनदों जोंना दिनैसो लोगो मोनबाय सनजित नोंखौ होनदों आं बेसेबांबा गोजानमोन एलबि होया दिनैसो होदों आरोना थेंक इउ स' माच सिनायथि मस्ट वेलकाम लिबिना मा होनो सर्टसो आपलड खालामनोसै होनना बुंदों खालामदे सर्ट खालामबानो जाबाय प्रितिया मा होनदों आं नायनो सम मोनाखै सबा थांना दासो सम मोनदों होनना बुंदों ओमफ्राय नबनिता बिबार नामदों जोदावआ मा होनदों हेलौ होनदों हेलौ जोदाव मस्ट वेलकाम नबनिताया मा होनदों बाय बाय थाथ' होनदों अके थेंक इउ स' माच नबनिता अके अल फ्रेन्ड अके थेंक इउ हायनास्रिया मा होनदों जोंना होनबाबो होबाय लाइक अके थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जातिना ओइट नायना हरबाय लिबियनदो ओइटथा नायना हरबायनो लिबियना मा होनगौ अन थेंक इउ रिनिसा मा होनदों थाथ'दो दे सनजित आगै बिबार बायनो अके थेंक इउ स' माच हायनास्रिया बाय बाय फैबायनो अके थेंक इउ स' माच बेनिफ्राय जोंना जोदावा मा होनदों सिनायथि सना होनना बुंदों बिकासआ जोंना मा होनदों फंबाय आं साब खालामबाय नोंनिखौ दा बेक खालामफिनदो अके बिकास ब्रादार आदा कमेन्ट गारना गालांदो कमेन्ट गारना गालांबानो जाबाय आं दायो कमेन्टखौ नायनानै बेक हरगोन आरोना ओमफ्राय रिनिसाया मा होनदों खबरा मोजां आगै बिबार नामदों अनजालिया मा होनदों जोंना नोंसिना मन्दिरा माथिं जायो न'आ आं नोंखौ नायबाय थायो थांबाय थायो आदसा
जोंना मन्दिरनि ओरैजाय खोलासो जायो माने मन्दिरनि खोला फिल्ड गैया होमबा फिल्डनि ओरै खोला फैफिननानैसो आरोना जोंना न'आ ओइ अक्जिलेम कलेजनि ओरै सिद्दासो आरोना ओमफ्राय अनसुमैया मा होनदों ओइ होनना बुंबाय डि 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 बि एल जि अ ना लागाव दु दादा अके मस्ट वेलकाम अनसुमै अन थेंक इउ नेपालि फ्रम हाय हेल' हेल' मस्ट वेलकाम नेपालि फ्रम सिनायथिनि बलाय जोदाव माबोरै दं माथो सिरि थारलै नोंहालाय नावदों नेपालिनि बलाय ब्लू मी बोल रहा अके ब्लू ओके ओके मैं ब्लू दे रहा है आपको दे दिया ब्लू दावहारु मा होनना बुंदों जोंना दावहारुआ मा ओंख्रै आदानो ओंख्रियाना दालिसोमोन ओमफ्राय आलु भाजा ओमफ्राय बेलाहि बाथोन बिदि आरोना दाहाय माबा मोनसे संना जानांसिगोन आं सङाबानो उफाय गैया रावबो गैयाना न'आव हारसिंसो आङो नेपालिया अके थेंक इउ रजे लाइक दानदो थेंक इउ स' माच जोदाव मा होदों आंनिखौबो गासैखौबो साब खालामना होदो एवरीवन गाइस जोदाव की सब फ्रेंड हो जाओ जोदाव सभी को बेक कर देगा टेंशन लेना नहीं चाहिए एवरीवन गाइस बिबारा मा होनना बुंदों लिबियन आंखौ साब खालाम दे होनना बुंदों सानजिया मा होनदों लागाव होनना बुंदों आरोना ओमफ्राय बिबारा मा होनदों आब' रजे होनना मिनिबाय दावहारुआ मा होनदों हाथाय अरखेबाय नेपालिनि बोला है ब्लू मी ब्रो हाँ ब्लू दे दिया आपको ब्रदर नेपाली ब्रदर आपको ब्लू दे दिया है बिकासा मा होनदों हाय रजे मा खबर होनदों जातिना नार्जारिया अन थेंक इउ रजिया मोनदों आगै बिबार सना होननानै मिनिहरबाय रजेया मा खालामदों रजेया खोन्थाहरदो दे मा खालामदों दावहारुआ मा होनदों आंखौबो ब्लु खालामदो होनना बुंदों आरोना दावहारु अके ब्लु ना ब्लु होबाय आङो दावहारुनोबो ओमफ्राय जोंना अनजालिया मा होनदों थाथ'दे सनजित खामानि दङ जोबाखैनो अके अके सानजिया मा होनदों हेल' हेल' नेपालि जयनिं मी बोल रहा है सोरबा माबा खालामबायलै ओमफ्राय रजिया मा होनदों बिकास खबरा मोजां गाज्रि गेजेरावनो दङ नोंहालाय होनना बुंदों नेपालिनि अन थेंक इउ बिबारा मा होनदों मा ओंख्रि जाखो आब' रजे दालि नामा सोंदों आरोना दालि ना माने सोरबा दंमोनलै दालिया सोरखौ होनोमोनलाय बहा थांजोबखो आगै नामदारनाथाय मानसिफोराना बेस्थ' गोजा रावबो गैया साख्रियाल गोजाना आंबो बेरजगार ओमफ्राय जातिनि आब'आ होनदों बहा थांजोबखो ना ओमफ्राय सिनायथिया मा होनदों आं थांनोसै दै आगै सना अके अके दे आब' अनसुमिया रजे सना होनना मिनिबाय बिकासआ मा होनदों आंनाबो मोजां रजे होनदों रजिया मा बुंखो ओंख्रिया दालि आलु सबायसो बिबार नांदों जोदावआ मा होनदों लोमजाना दं सिनायथि नांदों आदसा जोदाव लोमजाना दं नामा हामाखै नामा एसेबो मुलि सुलि जाना हो ओमफ्राय जोंना आब' अनसुमै होनना मिनिबाय रजिया ओमफ्राय जोंना सानजिया जयन होबाय रजिया मोजांनो जानांगौ दे बिकास ना बुंदों बिबारा बुंदों आब' रजे नों कमेन्ट लिरनायावबो मिथिबाय थादों नामा होनना बुंदों आरोना अनसुमै जोंना सिनायथिया मा होनखो मा बायदि लोमजाखो हामाखै नामा होनना सोंदों आरोना ओमफ्राय जोंना बेनिफ्राय बिकासआ मा होनदों रजे होनदों रजिया मा होनदों आं खामानि मावदोंसो सनजित अके अके रजे दे खामानि मावबानो जाबाय नेपाली ने बोला है सांजी जॉइनिंग मी बोल रहा है नेपाली ने और रोजे ने बोला है आं ओं आगै बिबार सना आं जा मिनिखायो नामदारना बिबारा मा बुंखो बेसे मोनखो दादा इउटुबनिफ्राय मानियानो आरोना इउटुबनिफ्राय मानि बेसे मोननो गैयालै मोनाखै मानो मोनलाबायनोसै ओमफ्राय जोंना सानजिया मा बुंखो नेपाली कमेन्ट करो भिडिअ मे बोल रहा है जोदावा हामाखै नाम बिकासआ होनदों मा खामानि मावदों रजे नामदों ना फिटनेस हेल' सार मा खबर आदसा फिटनेस मस्ट वेलकाम बेसेबांबा गोबाव आयु फिटनेसा मस्ट वेलकाम फिटनेस नोंनि भिडिअखौ नायदे आङो फिटनेस माबानिखौ इन्सटाग्रामनिखौ नोंनि भिडिअखौ नायोथ' आङो फिटनेस थेंक इउ स' माच मस्ट वेलकाम बिबारा मा होनदों आं मिथिखादों नोंखौ आब' रजे होनना बुंबाय अनसुमाया रजे हाजोआव ना मा बुंखो हाजोआव ना मा बुंखो फिटनेसा लाइक दान थेंक इउ स' माच फिटनेसा थेंक इउ फिटनेस मेडाम जी ओमफ्राय नेपाली ने बोला हाय फ्रेंड संजी बसु कमेंट रिप्ले बोल रहा है संजी आपको नेपाली फ्रॉम ने सब क्या है नेपाली को बेक कर दीजिए
रजे मा होनदों आब' अनसुमै मोनाव हाजिरा मावदों आं सनजितनो आदसा अके मा हाजिरा माथो फानलु खादों होननायसो होनदोंमोन माथो दानि बय फानलु खादों नामा नोंलाय होमबा ओमफ्राय बिबारा मा बुंखो खनसेबो मोनासै नामा आदा मानिखौ नारा गैयालै मानिखौ बोरै मोननो फिटनेसनि खामानियाव बिजि नामा होनना बुंदों आरोना खामानियाव बिजिमोन आदसा खामानियाव बिजिमोन अके रजिया मा होनदों बिकास बानलु खादों आं आदसा बानलु खादों दावहारुवा अन थेंक इउ साइनि बसु वाट्सअप ब्र नो वाट्सअप ब्र जोदाव मा होनो सिनायथि एमबि सोना हरलाय होनना बुंदों आरोना ओमफ्राय जोंना सिनायथिया दे हामगोन लासै आगै जोदाव हामगोन टेनसन लानाङा एकदमबारे हामखागोन आरोना बेमार आजाराथ' एसे एनै जायोलै हामगोन टेनसन लानाङा ओमफ्राय रजिया मा होनदों ओं आगै बिबार सना होननानै मिनिबाय बिबारा अन जासिला आब'आ फैबाय हाय सनजित आगै गुड मर्निं होनदों जासिला आब' गुड मर्निं आब' माबोरै खबर सबरा ओमफ्राय बिबारा अन थेंक इउ अनसुमिया गयारि नों नामदार ना मा जाखो आंलाय रजिया मा बुंखो आं बानलु खादों आं सनजितनो अके मोजां गुड जब खामानि मावाबा आरो मावफायना आंहाबो दिनै खामानिया केन्सेल जाबायना ओमफ्राय बिबार अन थेंक इउ जासिलि आब'आ मा होनखो लाइक दान थेंक इउ स' माच आब' बिबारा अन थेंक इउ सानजिया मा होनदों ब्लु होफिनलाय नेपालीखौ साब हरनि नो अके ब्लू चाहिए आपको ओके मैं ब्लू दे दिया है इसके बाद ब्लू भाई दे और नेपाली फॉर्म ने क्या बोला है पिगनेस क्विंग रिटर्न प्लीज बोल रहा है जासिला नार्जारि आब' माखौ अन दं आगै खामानि मावदों अके आब' बिकासआ मा होनदों जासिला बाजै मा खबर होनदों सिनायथिया मा बुंखो नाम्बार गैया आंनाव नोंनि जोदाव नाम बुंदों जोदावा बाय ब्र' अके जोदाव थेंक इउ पारि मिनि फैबाय आरो ना माखौ मिनि बेखौ पारि फाथोआ नोंना जागोन जायाखै फोरानगोन ना फोरानाखै फाथोआ रानना रानाखै जासिलाया मा होनदों मोजां आगै सनजित आं बिकास नामदार ना जातिनाया अन थेंक इउ जोदावा मा होनदों आंनियावबो दंमोन दामदार अके रजे अन थेंक इउ फिटनेस अके फिटनेस अन थेंक इउ स' माच फिटनेस जि बिकासने बोला हे ए फारि बाजै फैदों बाजै मा खबर नामदों अनसुमिया अन दै गयारिनो अके रजिया मा होनदों थाथ' दै आगै बिबार सनजितनो अके रजे दे खामानि मावदे रजे ओमफ्राय जातिना नार्जारिया मोनदों आगै आं ओंखारनोसै एलबि होस्रांदो दे जातिना आब' एलबि होदो बिकास बायदों रजिया फारिया मा होनदों दारि गाबस्रें दारिया बे दारिखौ सासे सिख्ला जा होनोमोन सनजित दारिखौ सिन्ना बुङोमोन आरोना नाथाय बे सिख्लाया जानगार जालांबायना ओमफ्राय दारि सिनला आङो ओमफ्राय रजिया मा होनदों अल फ्रेन्ड बायनो अके रजे सानजिया मा होनदों नेपाली रिटार्न दान बोल रहा है नेपाली जी आपको रिटार्न दे दिया है सानजि ने जासिलानि अन थेंक इउ दावहारु अन थेंक इउ स' माच दावहारु मा खालामबाय दङ जोंना बिकासआ बाय अके बाय रजे नामदों आरोना जोंना बिकास ब्रादारा जोंना फारिया मा होनदों बारा मोजां नङा आगै बिकास नामदों नेपालिनि बोला हे बिबार फ्लावार गार्डन रिटार्न मी बोल रहा है बिबार फ्लावार गार्डन आपको नेपाली ने साफ किया है माइनु ओइ हेलौ मस्ट वेलकाम माइनु जी मस्ट वेलकाम बिकासआ मा होनदों नंगौ नामा बाजै फारि नामदों फारि अन थेंक इउ माइनुआ मा होनदों लाइक दान थेंक इउ स' माच माइनु जि लाइक होनायनि थाखाय मस्ट वेलकाम थेंक इउ स' माच एमबि प्रडाक्सन गुड मर्निं ब्रादार मा खबर ओमफ्राय जोंना माइनु आब' मा खालामबाय दङ सानजिया मा होनदों दावहारु लोगो जादो दे होनना बुंदों ओमफ्राय जोंना अनसुमिया मा होनदों आं अन दं दे कमेन्ट गैया दे सनजित गयारि अके थेंक इउ स' माच अके ओमफ्राय माइनुआ होनना बुंदों आरोना अके मा खालामबाय दङ माइनु जि कमेन्ट खालामदो सोर दङ खानाय दारि ओरै लाजोबनोसै आङो जायथा लाजोबनोसै आरोना बेनिफ्राय जोंना मोजां नामदों बि एमबिआ अके बरिया मोजां जानांगौ ओमफ्राय जोंना फारिया मा होनदों आगै बिकास रानि फिसाया लोमजादों आदसा मुलि जाहो मोजां नायदै गथ'फोरखौ मोजां नायै फारियाब' बाराद्राय लोमजादोंबा मोजाङै खेल खालाम आरोना ओमफ्राय माइनुआ मा होनदों न' लिरदों आदसा न' लिरदों
आदसा ओमफ्राय जोंना मा बुंखो जास्ट आं दाना आदसा नलेज माइनो अके जासिलाया मानो अन थेंक इउ जानु गयारि हेल' गयारि जि गयारि जों गयारि अनलायलायनाय एसे बारा जानांगौ दे जोंना लाइक दान थेंक इउ स' माच जानु ओमफ्राय गयारिया मा होनदों गयारिया लाइक दान थेंक इउ गयारि जि दावहारुवा अन थेंक इउ जानु गयारिया मा होनदों क्लासावसो दं क्लासावसो आं जेबो खोनाया आदसा क्लासाव दं आरोना अके जानुजि ओमफ्राय जोंना बिकासआ मा होदों ए बाजै मुलि जादोंना होनना सोंदों नेपाली ने बोला है माइनु स्वर्गियारी प्लीज रिटर्न बोल रहा है और पारी ने बोला है हेलो सरि पारिया मा बुंदों डाक्टारनाव लांनो नागिरदों र'नो अके डाक्टाराव लांबानो जाबाय गथ'फोरनि डाक्टार थायोना बेनाव लांबानो जाबाय आरो ना मा डाक्टार होनना बुङोमोनथाय गथ'फोरनि डाक्टारखौ बेनिफ्राय बिकासआ हेलौ जानु मा खबर होनदों माइनुआ अनन थेंक इउ स' माच माइनुजि ओमफ्राय जोंना लाइकल' आगै एस होनदों दे जेबो नङा बि बस' थेंक इउ स' माच लाइकल'नि थाखायबाबो बिकासआ मा होनो ए दे लां बाजै फारिना होदों बिबसआ मा होदों दुगैनि अके बाय अके संसारा मा होदों लाइक दान 22 जिउ आदा थेंक इउ स' माच माय ब्रादार सानजि बाय ओके थैंक यू फारिया जॉइनिंग ऑन बोल रहा है एवरीवन गैस माइनो मादो ओके नेपाली बोल रहा है उन्होंने बोला है बाय ओके फारिया मादो आगै ना बुंदों बिकासआ बि बाजै ना बुंदों अनसुमाया मादों दे आं ओंखारबाय दै गयारि दे आबो खामानिफोरखौ मावना ला फोजोबना ला अके खामानि मावना ला अके दावहारुआ जोंना हादबाय आइ एम एक्सेप्ट थेंक इउ स' माच दावहारु जि दावहारु ब्रादार नों बहानि मोनलाय बेनिफ्राय जोंना संसारा मा होनदों 23 लाखसो लिरदों दा आदसा अके 23 संसार मा खालामदों मा खबर एभ्रिवान गाइस दं दे कमेन्ट खालामदो आरो ना बेसेबांबा गुबुननि उनाव दिनै एलबि फैदों नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोनजों रायलायनो मिनिनो हेपि खालामनो फैदों आरो ना स' लोगोफोर दसे सम सापर्ट खालामना होदो आं नोंथांमोननि भिडिअखौ आं एकदमबारे नोंथांमोननि एलबियाव थाङाबाबो भिडिअखौ नायखायो दे आङो ओमफ्राय ओइ गयारि नों अन ओइ गयारि नों अन होनना बुंबाय जोंना माइनुआ दावहारुआ मा होनदों क'क्राझारनि दादा आदसा अके क'क्राझारनि आरो ना आं उदालगुरिनि ओमफ्राय जोंना दावहारुआ मा होनदों क'क्राझारनि आदा अके माइनुआ थागोन होनना बुंदों अके फारिया मा होनदों जोंना जयनिं हुजाव गाइस होनना बुंदों देखो एवरीवन गाइस पार्टी साथ जॉइनिंग हुजाव पारी ने सभी को बैक कर देगा किसी को मतलब टेंशन लेना नहीं चाहिए पारी ने आराम से धीरे धीरे बैक कर देगा बोल रहा है एवरीवन गाइस नेपाली फ्रॉम ने बोला है विकास प्लीज रिटर्न में बोल रहा है विकास ब्रदर आपको नेपाली ब्रदर ने रिटर्न करने के लिए बोल रहा है इसके बाद संसार दैमा ने बोला है आं बासआव दं दादा नोंसोरनि लामा बारदों जास्ट उदालगुरि टु पानेरि क्लास थांनि आदसा पानेरि थांगासिनो आरोना दे संसार दे अके मोजाङै दे मोजाङै संसार मोजां थांबानो जाबाय बेनिफ्राय जोंना संसारा मा होनदों कार्टिकेल होनाय आदसा अके पारिया मा होनदों जोंना मिनिबाय आरोना ओमफ्राय माइनुआ अन थेंक इउ स' माच समालाय रावखौबो नेबाय थाया बारदै सिखोला नों अनजालि सिखोला नों समनि फाखनाव जिउनि मोदोमा मुलुगा गोजावलांबाय निरेगानि दासा ओमफ्राय जोंना बिकासआ मा होनदों नेपाली ब्र कमेन्ट करो बोल रहा है इसके संसारा मा होनदों गोदान दंबा लोगो जादो होनना बुंदों देखो नेपाली ब्रादार ओ संसार के साथ भी फ्रेंड हो सकता है आपने संसार के साथ इसके बाद थोद्स मैसो गारां लाना नों खेला नांदों ओके समाव थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय नेपालिया मा होनदों प्रीति बसु रिटर्न प्लीज बोल रहा है देखो प्रीति आपको रिटर्न करने के लिए बोल रहा है प्रीति ने धीरे से रिटर्न कर देगा ब्रदर पारिया मा होनदों मानि दुखु जाबाय थायो नों दे नामदाना नेपाली रुखौ बोल रहा है फारि दुखुआलाय अनेक दङ थेवबो हेपिब्रा आंनो जायनि लाइफआव दुखु गैया आरोना जायनि लाइफआव हास्थायनाय दुखु गैया बे मानसिया माने गोजौआवसो थांखायो आरोना बिदि जायनियाव आरोना बिदि बेखायनो बे मुलुगाव जायनो जोनोम जादों बेनाव बयनावबो दुखु हास्थायनाय लुबैनाय बयनावबो थाजोबो आरोना मिथिबायना माने लुबैनाया जाहैबाय मा आं दिनै गारि लाबाय
आं गाबोन कार लागोन, आं गाबोन समफोर माबा लागोन, आंनो उमुक नांगौ थुमुक नांगौ बेबायदि आरोना। जाय मानसिना बिदि गैया आरो ड्रिम्स गैया बे मानसिया गावखौनो आगारसारबाय आरोना, आं मा जायो जाथोंसै, आं जेरै जायो जाथोंसै, आं जेबो मिथिला, जानांगौ लोंनांगौ थानांगौल' बेबायदि। जाय मानसिया जानांगौ लोंनांगौल' थानांगौल' जेबो सिमांबो गैला, सिन्थाबो गैला, दुखुबो गैला, बेबायदि मानसिया थैलाङो आरो। ओमफ्राय मैया नोंनि फंबाय आदा सनजितखौ एगजाम लिरदोंमोन दादा नों? ओं लिरदोंमोन। नेपालिनि अन थेंक यू। पारी ने बोला ब्लू होदो दे नोंके। पारी मैं आपको ब्लू डान दे दिया है। ओमफ्राय दावहारुआ ससमा पारिया थोस फाग्ला नांदों आं दावहारुआ अन थेंक यू। हमारे नेपाली ब्रो साबधान बोल रहा है और एवरीवन गाइस कौन प्लिज कमेंट सोर सोर दङ कमेन्ट खालामना होदो आरोना। गोसोनि खोथाखौ फोरमायनो सानोमोन गैया नोंजों लोगोआव हानाय नङा रावखौबो नोंखौ नङाब्ला सोरबा फल' खालामबायलै आंखौ। खामानि गैया ना दानो? दिनै खामानि गैयालै, खामानि दंमोन जायासै दिनै। नेपाली ने बोला है, हम लोग का ब्रदर ने बोला है दावहारू ब्लॉग प्लीज रिटर्न बोला। दावहारू जी आपको सावधान क्या है, नेपाली फ्रॉम ने गासिया और रिटर्न कीजिए। दावहारू ने बोला वन थैंक यू सो मच। दावहारू ब्रो मा ओंख्रि जानायमोन? थैंक यू सो मच, थैंक यू सो मच, थैंक यू सो मच। ओमफ्राय जोंना नेपालि अन खबर माबोरै होनना जेबि चेनेल खबराथ' बिदिनो दङ ब्रादार, मोजाङैनो दं आरोना दा साननैसो इसोरनि अननायाव मा बुंनो आरोना, मोजां गाज्रि गेजेरावनो दंलै मा बुंनो आरोना, दुखुआ बारा। ओमफ्राय नेपालिनि अन थेंक यू सो माच, नेपालि ब्रादारनो थेंक यू। सानसु लाइक डान ब्रो थेंक यू सो माच। सानसु ब्रो लाइक होनो थाखाय थेंक यू सो माच, मोस्ट वेलकम। जोंना पारिया नेपाली भाई साबधान बोलाय। नेपाली ब्रादर आपको सावधान क्या है पारी ने। इसके बाद हम लोग का जे बी चेनेला मा दे मोजां नाम दाना ओं ब्रादार। नोंनालाय मा खबर जे बि ब्रादार? खबरा माब्रै खोन्थाहरदो एसेनो। बिराद जेब्ला मा होनना बुङोमोन बेखौ, रिसार्जनि दाम बारायदों आरोना, बे दिननिफ्रायनो आंना मबाइला 5G नेटआ नांलानोमोन आरोना। ओमफ्राय दिनैनिफ्राय 5G नेटआ नांफिनदोंलै लोगोफोर। ओंखायनो एलबि होनायाव जेबो थाबथा थुबथा जायाखै आरोना। ओमफ्राय संसारा मादों आदा जिउ होनना बुंदों। ओमफ्राय लकेल दायना बर' नाम दाना, लकेल दायना बर' मा दा हाय दादा मा खबर दं? खबरा आंना बिदिनो दङ मोजां गाज्रि गेजेरावनो ब्रादार। ओमफ्राय नोंना माबोरै खबरा खोन्थाहरदो दे। दावहारुआ वन थैंक यू सो मच दावहारु ब्रादार। नेपाली फ्रॉम ने बोला है जे बी चैनल प्लीज रिटर्न बोल रहा है। बे गोसोमादि जादु नोंनि खन्थाया, नोंनि मेथाइया आंनि उदां बिखायाव। सोर दंब्रा कमेन्ट खालामदो दे। ओमफ्राय बिबारा मा जादों दामदा मा जादों? बिबार माखौ मा जानो, जेबो जायाखै बिबार। माइनुआ आखाइ थिखांबाय आरोना ला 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 होनना बुंबाय आरोना ला ला ला। ओमफ्राय जासिला आब'आ जोंना अन थेंक इउ सो माच। जासिला आब' अन थानो थाखाय। खानायखौ नै बिबार ओरै इसिनि गोलाव लानोसै आं खानायखौ एबार ओरै इसिनि गोलाव। ओमफ्राय जोंना माइनुआ अन थेंक इउ। ओमफ्राय बिकासा मादों फंबाय सल'बो खनसाबनो रोंगौ माथो नों।
एसे एसे रोंसाबलाबायो ब्रादार बिकास आदा बिकास संसारा मा नाम होनदों जोंना मा ओंख्रै नाम होनदों ओंख्रिया दालि आलुसोलै ओमफ्राय आदा जिउ मा ओंख्रै मा ओंखारबाय होनना बुंदों दे संसार जोंना बिबारा अन थेंक इउ नेपालिनि अन थेंक इउ स' माच बिकासनि सरि माबा बिबारा अन थेंक इउ दावहारुआबो जोंना अन थेंक इउ स' माच फारिया मिनिबाय आरोना थेंक इउ स' माच फारिनिया माबाया मैथा फाथो दानैनाया फाथोआ रांगोना रानाखैब्रा रेड कालारसो हरबाय माथो आंनो ओमफ्राय जोंना दावहारुआ अन थेंक इउ हाय हिंसा होनना बुंबाय आरोना जोंना माइनुआ सोरखौ हिंसा मोनखो ओमफ्राय बिकास आमरा नेपाली ब्रो कहाँ से हो बोल रहा है नेपाली ब्रो आप कहाँ से हो पता दीजिए विकास ब्रदर ने आपको पूछ रहा है नेपाल से बोल रहा है माइनुआ नोंखौ आरो नामदा आदसा आं हिंसा नङालै नै बोरायबाय रावबो गार्लफ्रेन्ड सासेबो नायसनला आंखौ बोरै हिंसा जानो सोरखौ बुंनो नामदा आदसा गैयालै माइनु आब' रावबो नायसनला नैबे सनजितखौ रावबो नायसनथारला माथो नै मेगनफोरानो गाबां गाबांसो दुखु दाहाजोंनो ओमफ्राय दे सोर सोर दं खालामना होदो लोगोफोर दुनिया क्या कहता है ला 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 मैंने आया मदजा दावहारु अन थेंक इउ माइनु हादरबाय थेंक इउ स' माच 7 बान्दा दं आरो ना 7 जन दङ सोर दङ 7 जन कमेन्ट खालामदो दावहारु आगै साबदानदों ओमफ्राय माइनाव मादों आयौ सनाखौ मानो नाया होनदों आयौ ओंलै मानो नायाथाय गराय फबनाय हाखराव गाफ्लांदोंनोलै आङो सानसेखालि ओरैबायदि आङो माने गराय फबनाय हाखराव गाफ्लांदों बे दिननिफ्रायनो सिख्लाफोरा नायसनला जाहैदों आरोना बिदि ओमफ्राय फारि बाजै होनना बुंदों जोंना बिकासआ ओमफ्राय माइनुआ अन हादरबाय थेंक इउ ओंखायनो गोथौ गाहाय हा थाबाथाय गालाबायनाङा गराय फबनाय जानो हागौना गोदोथ' बिराद गराय लानानै जुद' जायोमोन बिदि आरोना ओमफ्राय जोंना दावहारा मा होनदों लोगो जानो होदो आं जोंबो दादा आंनि नोंनि फ्रेन्डखौ होदो एभ्रिवान गाइस नै माइनु नै जोंना दावहारुजोंबो लोगो जा दावहारु ब्र ब्लु दंखायोना नोंनाव माइनुखौ साब खालामबानो जाबाय माइनुआ बे होगोन इयो ओमफ्राय जोंना फारिया मा होनदों बिकास आगै मा खबर होनना बुंदों माइनुआ मा होनदों नांबाय आरोना बिकासआ लांथ'वा नामा दाना लांथ'वा नामा होनना सोंहरबाय लांथ'वा नामानो माइनुआ मा गोजोना नोंलाय बोरै मिथियो होनना बुंदोंना मिथिया बोरै मिथिखोथाय आंबो मिथियालै नंगौ जाय गामियाव मा होनो गराय फबनाय थायोना बि एरियानि सिख्लाफोरनि खानाया खान्दा खान्दा जायोनो आरोना ओरै थंब्रे खानाय गुग्रा जायोनो मिथिबाय आंबो मिथिया गोदोनि बोराय बुरैफ्रासो होनो आं बिराद बोराय बुरैफोरजोंसो लोगो जायोना दाथ' आं गोरलै माबा गथ'फोरजोंसो लोगो जायो आं दाना ओमफ्राय दे जयनिं खालामना बुंबाय माइनुआ फारिया मा होनदों नोंहासो मिथियो हसिया गाब्र'ना लादोंमोन दा नोंलै माबा बिदिनोथ' मिथिया हसिया गाब्र'ना लाफ्लांबायना आंबो माइनुआ अन थेंक इउ स' माच दाहायसो आगै बिकास 12थायावसो लांगोन आरोना ओमफ्राय माइनावआ मिनिबाय होननानै ओमफ्राय बिकासा होनदों नंगौ नामा बाजै होनना बुंदों माइनुआ मिनिबाय हाय गयारि होनना दं लै मिनियाबा आरोना बिदि सासे दंमोन गोसो थोनाय ओमफ्राय बेबो गारना थांबायबा बे गराय फबनाय हाखराव गानायनि थाखायनो गारना थांबायलै बिसोरना गैला आरोना दायो फारिया आगै होनना बुंदों आरोना
मा बुंनो आरोना ओमफ्राय दावहारुजों लोगो जाखांबाय दे दावहारुजों लोगो जाबायनो जोंना नै माबाया दावहारु अन थेंक इउ आगै नामदों माइनाव होदों बोरायसो नों नामजाना बोरायथ' नङा आं दासो बोरै बोरायखो नोंसोरनो बोराय बोराय होनबाय थायो नालाय बेखायनो रावबो नायसनथारला ना माबालै आं मोनसे जायगायाव थांदोंमोन चिरांनि मोनसे खना फिसा जायगायाव थांदोंमोन आं मिथिबायना मैया दाख्लैबावै आरोना ओमफ्राय दानाबा थांनानै काहिनि खोन्थानो ना नोंसिनि कमेन्ट फरायनो दे बुंहरगोर ओमफ्राय जोंना बिकासआ मा मोनगोन फंबाय बिनिख्रुइ साबसिनखौनो होनांलै आदा नेनानै दं आं ओंखायनोथ' बिरादनो माइनावआ मिनिबाय फारिया मा होनखो बाद हो बेफोरखौ मेरला सिख्ला दं संसाराव गोसोम गुफुर मेरला दाना बे मुलुग संसारावथ' मेरला दं गोबां दङ नाथाय गोसोजों गोसो गोरोबनायबोथ' मोननांगोन ना ना होमबा दिल तो हर किसी के पास होता है लेकिन हर कोई दिल वाला नहीं है दारिया थिगानो माबा ओमफ्राय बे चिरांनि मोनसे फिसा जायगायाव थांदोंमोन नालाय आं दंखलनि दैजों हाथाय फुदोंमोन आरोना आङो हाथाय फुयै हाथाय नांना माराम जाबाय आरोना माने बि मानसिया माने लोगो आरोना आंखौ हाथाय माराम खालामना होबायना दा बेनिखायनो आंना हाथाया माराम जाबायना दा बे दिननिफ्रायनो सिख्लाफोरा आंखौ हाथाय माराम होननानै गोसो थोलालै लोगोफोरनि हाथाया माराम जाबायना बे दिननिफ्रायनो आं सिख्लाफोरा हाथाय माराम होनना बुङो आरोना बबे जायगायाव फंबाय चिरांनि होनना जायगाखौबो आं मोजां मिथियालै बिकासफोरा दा ओमफ्राय हाथाया माराम जाना फैबाय आरोना आंना फारिया मिनिबाय दावहारु अन थेंक इउ दाउफ्राबो बिराद दावरावलै दाउफोराबो ओमफ्राय माइनावआ मा होनदों दिनैसो नायबाय आं नोंनि दारिखौ होनना आदसा दारिखौना सिख्लाफोरा नै ओरै दारिखौ ओरै दांलांलायबावसो आंखौ माबा दुर्गा फुजाफोराव बेरायबा पात्ता मोनस्लाबलाया आरोना ओरै दांलांलायो ओमफ्राय जोंना फारिया मा होनदों थाथ' दे आगैनो अके दे आब' अके थेंक इउ ओमफ्राय जासिलाया अन थेंक इउ बिकासआ मा होनदों दाउफोरा बिदिनो दावराव बिदै दैदों खोमा मासे बिदै दैदोंलै दाउआ बेनो गाबख्राव फैदों मासे बिदै दैदों ओमफ्राय फारिया बिकास आगै थाथ'दे नामदों माइनुआ जोंना मिनिबाय भिभा गया हम लोग हाय हेलो गुड मॉर्निंग लाइक डाउन थैंक यू सो मच भिभा गुड मॉर्निंग कैसे है लाइक देने के लिए थैंक यू सो मच अके ओमफ्राय जोंना बिकास ब्रादारा मा बुंखो अके बाय बाजै फारि होनना बुंबाय आरोना ओमफ्राय माइनुआ ओइ बाय थांगोन नामदाना थांगोन दे नामदाना मा थांगोन दे बुंखो माइनुआलाय आं बुजियासै ओमफ्राय माइनावआ मा होनखो आं खामानि मावदों दे खामानि मावना ला दे खामानिफोरखौ मावना ला आरोना आंबो बारा गोबाव होला माथो कमेन्ट हरग्राबो गैला अनलै नामदा आदसा अन अके अन थानायनि थाखाय बे गोसोखौ नोंनो होनो माथो मानसि गरमब्रा दिनैलाय मालिका नुबा आदसा मालिका नुबा रायगोन आरोना दे खामानि मावना ला दे जोंना माइनाव आब' खामानिखौ मावना ला बारा दुखु सुखु जानालै माइनाव आब' जेब्ला दुखु जायो अब्ला आंनि एलबियाव फै मिनि होजोबगोन आं नोंसोरखौ ओमफ्राय जोंना दावहारु अन थेंक इउ सो माच दावहारु ब्र दे एसे डायलग होदो मा खालामबाय दं दावहारु ब्र मा खबर सबर बोरै दङ माइनु गाबनाङालै गाबनाङा आंनाबो नै खोनाबायना नै बेहायना ओरैबायदि सानस'हायै बुजिस'हायै माने दुखु दं आरोना
माने रावनोबो खोन्थाबो जाया, माने खोन्थाबो बुजिया आरोना। माने दानि जुगाव ओरैबायदि जुग, खोन्थाबाबो रावबो राव बुजिया। माने जेब्लायबो नेगेटिभाव थायो मानसिफोरा आरोना। जेब्लायबो नों जाय मानसिया मोजां बे जिउआव हारसिं जानो गोनां जायो आरोना इदि। जिखुनु नों बिथिङावनो थाङा आरोना नोङो। ओंखायनो गोसोनि खोथा गोसोआवनो लानांगौ आरोना। माथो खालामबावनो आरोना, बुंफोरनो होनोबो हाया नालाय बिदि। ओंखायनो बेफोरखौ डन्ट केयार आरोना। थांनाया थांबाय आरोना, जेब्लायबो फार्स्टआवथ' थांबाय गैला ना होमबा। प्रेजेन्टआव दायो मोजां मावबानो जाबाय। प्रेजेन्टआव जुदि मोजां मावोब्लानो फिउचारानो गाबोन समफोरा जोंनि फिउचार नालाय अट'मेटिक जों फिउचाराव साक्सेस जागोन आरोना। फिउचाराव साक्सेस जानायनि मोनसेल' खामानिया जाबाय दा प्रेजेन्टआव जों मोजां खामानि मावनांगोन आरोना। ओमफ्राय अर्जुन बसुमतारी माने हेलौ ब्र गुड मर्निं होनना बुंदों आरोना। गुड मर्निं अर्जुन ब्र, गुड मर्निं। माबोरै खबर सबर? मर्निं ब्रादार, मा खालामदों खोन्थाहरदो दे, लाइक होना होदो प्लिज। आरो सोर सोर दं कमेन्ट खालामना होदो दे। सोर सोर दङ सोर सोर गैया? आन्दायनाय गोसो मेगन मेसेबना। गाबदों गाबनानै जेबो मोना। जुदि गाबनानै जों जुदि माबा मोनसे मोनोमोनब्ला, जोंनि साननाय हास्थायनाय लुबैनाया जुदि गाबनानै जाफुङोब्लाना, जों गासै बुस्थुखौनो जों गाबनानै मोनफिनगौमोन। माने दायो जों इदि आरोना, नाथाय गथ'फोरनि समावसो बे आरोना। जेब्ला सासे गथ'आ माबा गाबबानो जोङो बिमा बिफाया नांगौखौ होयो, नाथाय जोंनि नांगौखौ गाबबाबो होनो हानाय रावाबो गोहो गैया आरोना। माने जोंसो बानायना लानांगोन एबा जोंसो नागिरनांगोन, जोंसो जाफुंहोनांगोन आरोना जिउआव। ओंखायनो दुखु जानाङालै, बे साननैसोनिल' जिउ। थास' बिलाइनि जिउ आरोना, मा जिउलै नै माबा जाबाय, मा जिउ आरोना बे साननैसोनिल'। सिगांनि समाथ' बारग'लांखाबाय ना बा उन्दैनि समा, दाथ' नैबेसो। दा हमना ला सापस जोंनि जेनेबा हमना ला जोंनि, आं बुंबाय आरोना एगजामपोलै, मा दंबावो हमना ला, आरो जेने थेने 30 बोसोरसो 25 बोसोरसोल'सैसो होनजायो हमना ला जोंनि जिउआव माबाया आरोना। अब्ला 30-25 बोसोरल' बैसो सम, बेखिनि समावलाय आरो मानो दुखु जानो ना होमबा। हेपि मिनि खुसि था, बेराय रंजा जा लों था, बयजोंबो रायलाय मिनि आरोना इदि। सोर सोर सल'बाथा खोनासंनो? एभ्रिवान गाइस कन कन हे प्लिज कमेन्ट कीजिए। सोर सोर सल'बाथा खोनासंनो कमेन्ट खालाम दे। बोदोर गोसोआ दे दे नों मार बुजिनो गोरों आगै होनना बुंदों। बुजिनोथ' गोरोंलै, गोरोङालाय मा बुंनो आरोना। हां थोनो थोनो मोनो नोंखौ दसे नुहाब्ला, गोसोआ जोंना अर्जुन बसुमतारी होनदों बाहागिया बहानि होनदों। आङो ना उदालगुरिनि ब्रादार, आं उदालगुरि। नों बहानि ब्रादार? आं उदालगुरिनि आरोना। सोर सोर दं कमेन्ट खालामदो। कमेन्ट खालामाबा मोखां लाजिलाय लांलां। आं बिजनिनि, आदसा आंनो बिजनिनि लोगो नांगौमोनलै ब्र'। ओइ अर्जुन ब्र', आंनो बिजनिनि लोगो नांगौमोनलै। ओमफ्राय रावबो गैला। गोसो गोरबो बुंजासेनि अननाया गैया माथो आंनि नोंखौ हास्थायनाया। दे अर्जुन ब्र', आंखौ एसे माबा खालामदोब्रा, मा होनना बुंगोन, फल' खालामदो फेसबुकफोराव।
आङो बे चेनेलनि एबाउटआव फेसबुकनि लिंक होना दोनदों आरो ना फेसबुकआव थांनानै फल' खालामनानै खालामदो सानैजों लोगो जानोसै। Gapanasa sanida panida pamagaresa nirega resa pamaga ga resa. Oमफ्राय आदित्य राज सिंहा हेलो ब्रो बोल रहा है हेलो हेलो। आदित्य राज सिंहा हेलो हेलो मोस्ट वेलकम आपको मेरा एलबी में वेलकम लाइक कीजिए प्लीज और मेरे से नया तो मेरा चैनल सब्सक्राइब कीजिए प्लीज ब्रदर। कौन कौन है कमेंट कीजिए कमेंट। कोई मिल गया कोई मिल गया। आदित्य राज ने बोला है कैसे हो ब्रो घर में सब ठीक। हाँ आदित्य राज घर में सब ठीक है और आप बताओ आप कैसे हैं। और आप कहाँ से है सिंहा ब्रदर आप कहाँ से है मतलब कौन सा स्टेट से हो। आ, बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव नोंखौ लोगो मोनजेननाय समा। छत्तीसगढ़ से हो अच्छा छत्तीसगढ़ से अच्छा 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 गुड। मैं आसाम से हूँ मैं आसाम से हूँ मैं ब्रदर। गाबनो ओंखारनाय सोंबालाय गोसोखौनो। और बताओ ब्रदर आदित्य बॉस साफ कर दिया अच्छा ओके थैंक यू सो मच। और आदित्य ब्रदर और मेरा वीडियो में कमेंट छोड़ के जाओ और मैं एलबी बंद करने के बाद आपका कमेंट को मैं देख के आपको कमेंट से जाके आपको सब कर देगा। चेक कर लो बोला हाँ ओके एलबी बंद करने के बाद मैं आपको बैक कर देगा। एकदम बड़े टेंशन लेना नहीं चाहिए आपको बैक मिल जाएगा आपको रिटर्न मिल जाएगा। कमेंट कीजिए कौन कौन है कमेंट कीजिए। भैया लाइक भी कर दिया 27 हो गया अच्छा ओके थैंक यू सो मच ब्रदर थैंक यू। मैं भी आपको कर देगा टेंशन लेना नहीं चाहिए ब्रदर मैं कर देगा आपको भी। टेंशन लेना नहीं चाहिए बेजना मामखो आं सब खालामबाय ब्र आंनिखौबो साब खालामना होदो ब्र अर्जुन बसुमतारी होनदों। अके ब्रादार ओइ माबा अर्जुन बसुमतारी ब्रादार आंनि भिडिअआव ना नों मोनसे कमेन्टल' गारना गालां बे फार्स्टनि भिडिअ आरो ना नै मैया आगारनाय भिडिअ दंना मोनसे फार्स्टनि बे भिडिअआव ना नों कमेन्ट दहाय फुङाव आगारदों आङो दहाय फुङाव आगारनाय भिडिअआव नों कमेन्टल' गारना गालां आं नोंखौ एलबि दोनखांनायनि उनाव बेक खालामगोन आरो ना टेनसन लानाङा। एलबि दोनखांनायनि उनाव बेक होगोन आरो ना।
सोर दङ कमेन्ट खालामदो दे नामा दोननोसैलां गोसो फानजारिनिफ्राय दा बिरगलांसना हां मा थागोन दुखु थागोन गोसोआ गावस्रालांगोन गाबै गाबै आं नोंखौ नागारलांगोन गोसो मेगनानखौ नोङो जोखांगोन ला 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 आं दोननोसै दे होमबा ब्र एभ्रिवान गाइस गासैखौबो थेंक इउ स' माच आंनि एलबियाव फैनानै आंखौ सापर्ट खालामफैनायनि थाखाय आं एलबि दोननोसै आरो ना अनजालु ब्र रावबो गैलाना